आं बुंदों ओंखारलां। जौजों जानो थाखायथ' खानाबो गैलामोन, जौखौनो खहाबनाय स्वादानो मोनासैमोन। नाथाय बे जारुखौ नुनानै गोसोआ नाङा फलन्थ' बारि जाखाबायलै। ला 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 याहू याहू कुछ होता है होननायनि बायदिलै। दिं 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 ला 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 ओइ खोनायाखै नों आं मा बुंदों? ओंखारलां होनदों आङो। हो मा होनदों? आं बुंदों ओंखारलां। आइया है एथ' मोजां सिमांसो आरोना, सिमां बायदियानो जेनेबा साननाय आंलाय बेखौनो थै फाग्ला मा सानब्रावोब्रा, कुछ होतानि बायदि फिल्मनि बायदिसो सानफ्रांलाय लांबायमोनलै। हनै माथो आंखौ रायगासिनोसो। खोनाया नों बेंगा हो बेंगा? खोनानायालाय खोनायोमोनलै, नाथाय नोंखौ नुनानै रायजाबाबो जेबो मोनासै आङो। बेफोरबायदि जोंहानाव लोंनो फैना आं हले रागा जोङो थिगसे आगै सोमलाखौबो रायगोनसो आङो। नोंसोर बायदिखौ लाबोनानै लोंफैलायबावदोंसो इयो। बिदिनो एसे दंबावोबा एसे लाबोबावदोरा, लुनानै होदो। मा नाम होन्दोंमोनलाय नोंखौ? सोमला बिब' नामा? लाजिया नोङो आगै सोमलाखौ फिदिंनो? गावसोरथ' फाल्थुखा। आंनि फंबायखौबो नोंसोर गाज्रि खालामगोन, लोंग्रा खालामगोन। लोंनायालाय आंबो बारा लोङामोनलै, दिनैसो एसे। आरो बे सोमलायासो गावनो लेंहरनायखाय बिदिनो फैबाय आरोलै, लोगो नालाय। गाज्रि मोननांलालै, लुना होदोब्रा एसे। जोब्बायलै नै, सोमलायाबो खाना लायनो थांदोंमोन फाग्लाया। लुना होनो ना लावथि लानानैसो होसोहरनो नोंसोरखौ? मिलिसा होन्दोंमोन नामा? राइट बावबाय थायोलै मुंखौनो। मिलिसायानो मार नोंनिया, खनसे सोमलाया खोन्थादोंमोन। आंनि मुंखौ नोंसोर बायदि लोंग्रा मानसिया गाज्रि जुबाननिफ्राय दाला। लोंग्राखौ सैथारा आङो, मिथिबाय? मासे रागा खरियाब्रा नोंलाय। रागा जोंबा आंनाबो जुदासो। आफायाबो जेबो बुङाबाबो आं हले सुखुथारा दे। ओंखारलां बुंदों आं, ओंखारलां। आरो दिनैनिफ्राय फैनांखाया, सोमलाजोंबो लोगो जाबावनांगौबा। बा आब'। आरो नोंबो गथ'आ बेफोरबायदि मानसि लाबोलाबाय थाना दे। लोंग्रा माग्रा न'आवसो लोंग्रा जाबावदों। मा समाय नोंखौ लोंनो दायो? ओइ आब' मिलिसा, आवाज निचे। आंजोंसो नोङो बेबायदि गोरा रायबावदों आंखौ। गाज्रि आखु दिन्थियोबा रायजाखागोनथ'। नों बाहेरायाव जे फाल्थुक जाबाय दे। नाथाय न'आवबो नों बेफोरबायदि फाल्थुक देखायफैदों। जोंहानाव बिदि सोलिया दे। आगोलावबो बिदि गैयामोन, आफायाबो लोङा बारा। नोंबो बेबायदि लोंनानै दानिफ्रायनो दिन्थिलाबायनाङा फाल्थुकनो। आगै सोमला नों आंखौ? औ सोबादों आङो। आरो आंनि लोगोखौ फंसे बुंबावोबा मोनगोनसो, बुबावगोनसो आङो। मा? नों आंखौ सोबानो हालायनो एसेबां गोहो? गावनि बिब'खौनो? आगै नों मानो बेफोरबायदि जालांखो? आं मोजांनि थाखायसो बुजायदों आरो नों। बेखायनो आंखौ जानला मानला एदावनानै दाला। आरो आंनि लोगोआ लोंफैदों, नोंहा मा जादों? नोंनिल' न' बियो दाबो? आंनिबो मिथिबाय। नोंहाथ' बिनिफ्राय थांबावगोनसो देनां। आरो आंखौ नों बायदि बुंदों, एसेबां साहस नोंनानो। नोंनि फैसाजों लोंदों नामा? आगै सोमला, नों मानो एथबां बेबायदि गोसो गाज्रि जालांखो? लोगोफोर फाल्थुकजों जाबा आं बेखौसो बादा होदों। आरो दिनै न'आवनो फैबावबाय, आरो गाबोनबा मा जायो? माब्लानि समाव मा जायो? नों मानो बुजिया? बुजिनाय बुजि बे आंनि गोसो, नोंहा मा जाखो? दे बिदिबालाय आं जेबो बुंथ'ला। आरो नोंसोरबो बुजिनानै ला। मालायनि न'आव लोंला जाला खालामनानै आंनि फंबायखौ गाज्रि खालामना मोजां मोनबाय, खुसि मोनबाय नामा नोंसोरो? गावसोरबो गाज्रि आरो सोमलामोनखौबो गाज्रि खालामनो नागिरदो। बेफोरबायदिबा नोंसोरो सानसे पस्तायगोन। दे जाबायसै सोमला, माथोना। एसे एनैयालाय बिदिनो जायो आरोलै, नाथाय जों एसेबांबो लोङाखैरा। दिसथाबब्रा, आरो बखिनांखाया जोंखौ। दे आसोल जिराय। बिदिबा आङो बारा थिग मोनालै सोमला, नोंबो आरो मोजां टाइमाव लेंहराब्रा। माथो बिदि दावराव दावसि होनबाथ' आं फैयामोन ना। ओइ आसोल जिराय, जेबो नङालै बेफोरो। बेलाय मा खालामनोब्रा, आंनि गोसोसो बियो, बेयाव आंनि गोसोआसो सोलियो। आंनाथ' जेरैबो जायो जानाया, थेवबो उसुबिदा। जेबो नङा फाग्ला, आं लाबोखाबायना बेदर। आं बानायगोन नङाना, बरियाके फ्राय। ओमफ्राय सानैजों थामा एसे लोंसै, बेरायनोसैब्रा। दे आरो जायो बिदिबाबो। थाथ' होमबा। जेखियानो बुङा मानो सोमला, नोंसिनावथ' फैबाय थानांसिगोनलै, बाहाना मारिबाबो। हनै माथो बिब'खौ साइस दोनखुमानानै दंथारदोंलाय। बे सोमलाना बिनानावथ' गोसोम दन्दिथारलै। ओमफ्राय माथो मिलिसा ना मा होनो, बिराद साइसलाय मानसिया, सुन्दरिथार। आंनि सुन्दरि। बा मासे समायना नों मिलिसा। नोंखौ नुना आङो जाबाय फागोला, जाबाय फागोला। बा खतरनाक सुन्दरिलै बाला। वाव सना। आयौ थालिर मैखुन जायैयाबो गोबाव जाबाय, जानांसिगोन र'। ओइ नानि अखाफोर। औ मा जाखो?
अमा बेदर एसे ओमफ्रायो बिदिनो बिबु बिखा लाबोदोंमोनलै आङो बिथै नोंसोर गोथाव मोनना नोमबाजैयाबो गोथाव मोनो बिबु बिथैखौसो बांसिन लाबोदों आङो एवदोलै नोमबाजैयाथ' अहा थांखो बाजैया गोदोनि बायदि नंद्रायलाना मालाय बेहा समनि भेलुखौ मिथियो आरो गावनि खामानिखौ मिथियो माला मा मावनांगौ हाजिरा मावनो थांदों हाजिरा मावाबा बहा मोनजानो जोंहालाय होद नानि माथो एथ' नों दा थानायावलाय मा हाजिरा मावबावनांगौब्रा आं दंना नांगौखिनिखौ आं मावगोनब्रा नोंसोरो रसा नांनाङाना आं थानायाव गोदो जोङो वान टाइमल' ओंखाम जानानै थायोमोन सानाव बा मोनायाव खेबसेल' अब्लाथ' बै टाइमावथ' नों गैयामोन ना जाहोनो फैनो थाखाय बेबायदि बुंनो थाखाय रसा नांहोआ होननानै जोंहा बेखायनो दा सोलिनो हायो सोलिलांनो हाग्रा जाबाय आदा होद नानि मानो बिब्दिब्रा आङो बेबायदिनोखा आदा दा बाजैयाबो गोदोनि बायदि नंला आंबो गोदोनि बायदि नंला नोंबोथ' गोदोनि बायदि नंला दासो मोजां जाफ्लाफिननानै मा जानोदि नों लाबोदों नालाय नों एवदो नों एवनायखौबो जानायसै आदा बहा बहा नों थांना दंहैयोमोन मिस खालामबायना जोंबो मोनजायैया नोंनिखौ एवनायखौ जागोन दे नानि जागोन दे नों दा एवनायखौ जाथारनो लुगैदोंबालाय आंनो एवनोसै बेखौलाय मा गोरा बाथ्रा नङा होमबा आंबो मावनाय दांनायाव हायोब्रा एसे एवनायावबो दे हायोब्लाथ' मोजां आदा नाथाय बोथिसे बोथिनै ओंखामनि थाखाय जों रावखौबो नेना थाला आसाबो खालामला बे जोंनि हुदा जाखाबाय बाजैया मावनांगौखौ हाजिरा मावहैखायो आंहा मावनांगौखौ मावहैयो बेनो आरो जोंनि लाइफआ दायो मोनसे बुंबाथाय नों मोनब्रै बुंखायोलै नानि दे जाबाय दे आं एथ' मोजां नोंसोरनो बेदर जाथों होनना लाबोबाय जोङो संख्रि बानलुजोंबाबो जानो हाखायो आदा बेदरखौबो जानो एथ'बां लुगैयाना न'आवनो दाउ दोङो माब्लाबा जानो गोसोबा जायो आरो जाथारनो लुगैदोंबा माब्लाबा एसे फवासेफोर लायना जायो जोङो मिथिबाय हामबायसैलै नानि दे होमबालाय सानखादोंमोन आङो बिसोर बेबायदिनो बुंखागोन आंखौ थेवब्लाबो माथो खालामबावनो दे आरो आं थांखांनायफोरखौ इसेबां सानबाय थायालै जोंदावाथ' जोंदावखा नोंसोर जेखि बुङा मानो नानि आं एवनायखौ जाथारनोबालाय आंनो एवहैनोसै माथो प्रब्लेम दं माथो गिदिर बाथ्रा बेलाय इलिसाया बिचारि हाजिरा मावहैदोंनो खस्थ' खालामहैदों आंना बिसिया दे बेनोनो एवना दोनसै आं खुसि जाफैगोन बे फैबोला बे आदायाबो सासे नामा बायदिथाय माब्लाबा गाज्रि माब्लाबा मोजां बुजिखौनो मोनलायलाङा लोगो सनामोन नै बाहेरायाव बार बारलाबायथारदों आरो ना एकदम सिउ सिउनो आङो बाहेरायावसो आराम जिरायनानै बानायदों नालाय भिडिअखौ भइस होगासिनो ओमफ्राय बाराबो बारबाय थायो नालाय एसे बार हाबनाय खोनादों आरो भइसआव भिडिअआव अब्लाबो नोंथांमोना इगनर खालामबानो जाबाय साइडआव जायखिजाया खोनाबानो जाबाय ने बार खोलो खोलो आङो बारियावसो जिरायनानै बानायगासिनो आरो लोगोफोर बिदिनो सम मिलायबा बानायो आरो नोंथांमोना जायखिजाया नायलांदो अब्लाबो ने जाबाबो जायाबाबो नै बानायलायबाय दसे सम ओइ आब' अखाफोरलै मा जालायखो नोंहाबो थग्रेन आंखौसो थग्रेन होनदों नों दा निउसखौ खोनाबा पात्तावलायगोन नों बेल थायाबानो जाबाय मा निउससि नोंनालाय जानला मानलाखौ खोन्थालायगोन दानो खामानि गोनांफ्राव आंखौ स्टिंस्टा बेफोरबायदि दा खालामबाय दाथादे नोङो एकदम बारस'नो आरे आब' मा सानदों नोंलाय नोंना लक्ष्मणा खबर लाथाराखै नामा नोङो आंनाबा समफोरा मा जादों मिलायाहां आरो नोङो बारे लाबाय थानो हायाना लानाय जायोबा लायो आरो सम सम बेखायनोथ' नोंखौ सिगाङावनो बुजायदोंमोन आं नों बुजियाखै ओमफ्राय दा नुबाय दा लक्ष्मणा मालाय आं बुंखादोंमोन नङासै सिगां बुंनाय बाथ्राफोरखौ बारे दाबुंसै दे नोङो खामानि दं आंहा आरे आब' लक्ष्मणा मालाय हिनजाव लाबोबायना मा औ मालाय हिनजाव लाबोबायना हाबा जाबाय आदा लक्ष्मणा हाबा जाबाय औ जाबायथ' आरो फेसबुकआवबो वाट्सएपआवबो स्टेटास मालाय गथ' दोनगासिनो दाबा आरो हिनजाव दोनदों ना आदा लक्ष्मणा दोनदों आंथ' मिथिला जायखिया आंहा नुदों नोंहा नायाखै खोमा फनखौनो नायदोंमोनथ' फनखौ आं माथो नुवाखै आं बहा बोरो नायनि नोंनि फनाव नायदोरा बाराबा नोंखौ हाइड खालामनानै दोनदोंदां आदा लक्ष्मणा नुयिनि मा लक्ष्मणा हाबा जाबाय जानोनो हाया नंखायसो दां ओरैनो इदिट हा बिदिबा जाम्बि नों मोजां खिन्थाबा आंनियाव नायफै फना चार्ज होदों आङो बिनिफ्राय नायनानै फोथाया नोंनि गोसो आंथ' नंगौ बायदिखौनो मोनदों नोंबो आदा लक्ष्मणखौ मालाबा गाव फसायैखौनो फसायो नालाय बेखायनो हाइड खालामनानै दोनदों खोमा आरो नोंखौ नुयिनि नङा बे जानोनो हाया मालाबाबो जानो हाया बे हा होमबालाय जानो हायाबो मालाबा जायोलै आब' बेखायनो सिगाङावनो बुंदोंमोन ना आङो दा नुबाय आदाया मालाय दस्रा दंखायो फसायमारो लाबोबावबायसो मालाय नोंहा था गल' गथ'नो दाथ' नायबाय थाबानो उफाय गैला आब' सिरि थादों नानि माथा गरमाव गरम दा खालामनो आयौ निउसखौ सोर होदों आंसो नोंथ' मिथिनो थांबावाखैमोन अबावबा आंखौसो बुंबावदोंलै था होमबा माथा गरम जायो ना फाग्लिबोरो नोंनि गोसोसै ना दुखु जायो
미치고 미치나야 आंनि खामानि मालाबा बिनिफ्राय नोंखौ दुखु जाथों होननानैसो खिन्थाखादोंलां आंखौबा जावबाय थालायलायनि आब' नोङो दालाय दा था नोङो एबार फस्थायबाय था मालाय लाबोदोंलै लाबोनांगौबो लाबोग्राया मालाय आयु नंगौना नङा जाखो नानिनि फनाव नायमारनि आं र' नायमारनि औ नायनि बोरो माबा सनालि बेनोलै नै जोंना न'आ रावबोबो गैया आइल' हारसिं ओमफ्राय आं बेनोसै आरो जोबोद मोजां मालाय नोंसिना जोंना बिदि नङाहाय दादि मादैमोनखौ लेंहैनि आङो र' दे सनालि जेबो नङा औ दे ओमफ्राय नोंसिनाथ' आलासिबो गोदान फैदों होनदोंमोन न' औ फैदों आदा साननि बेखौबो आलासि गोदाना माने सानै जाबाय आरोना नोंजों दे जोंहानाव वेलकामसै सानैखौबो आदानि आलासि गोदानखौबो नायदो उनाव ओमफ्राय सनालि खम रागा जागोन ना बे नोंसिना आइया आंखौ रागायाथ' जानाय नङा माने एसे दुखु मोनगोन आरोना जों जे खिन्थायासै नालाय जायख्लं आंथ' बेफोरबायदिबो सानाखैमोनलै नाथाय उफाय गैयाना जोंहाबो आइया हारसिं नालाय बिनिफ्राय एसे माखासे उसुबिदा थादोंना जोंनाव औ बेबो आरो जेबो नङा जायख्लं माबा मोनसे जासिगोन इयो मा जायो जाथोंसैलै जेबो नंला दाथ' नोंखौ लाबोबायना आङो सनालि बिनिफ्राय आंखौ बायदि बायदि बुंबालाय जायख्लं आंना दि महराबो एसेबां मानि साइजबो गैया अब्लाबो दि आं नोंखौ लादों सनालि आरे महरा जाहोआना आं नोंखौ महरखौ नायनानै लायाखै गोसोखौसो नायदोंरा आं थानायाव टेनसन दाला नों सनालि दे जोंना आइया मालायफोर बायदि नङालै नायल' नोंखौ अनगोन बिरादनो न'नि माखासे मेम्बारखौ लेंना लायनि आङो नोंबोथ' जोंनि न'नि मेम्बार जाबायना र' दे मादै दादि आबै गासिखौबो लिंहैजोबनि आङो औ दे हरखाबै आंबो बेबायदि लाबोबायना नोंखौ माथो खालामना सिरि जोङो बेफोरबायदि गोसो मिलायबाय नोंखौ लाबोबाय जेबो नङा आं टेनसन लाया बेफोरखौ नोंनो आंनि सना फिथरखालै सनालि नों गावखौनो गाव बासिना लाबाय थाना दे नों साइजखा आंनि थाखाय जेब्लायबो आरो जोंनि फेमिलिनि नोजोरावबो नों साइजखा जागोन जायख्लं मिमि नैहाय आङो बोरमा बेदर एसे लाबोदोंमोन नोंसोरनो सोरथो हाबा जानाय हिन्जाव नामा बाबु बिदिसो स्राय थाफैखो मादै जुरि औ बोरमा बेदर एसे संदोंमोन नालाय ओमफ्राय सोरथो थाफैखो बेयाव हिन्जाव गोदान बायदि मादै नै बियो नोंहामजो गोदान आङो लानानै फैबायलै नोंसोरखौ लिंहैनो थांबाय दंमोन आङो मा बिहामजो गोदान आयौ खुलुमबाय आयै थां जाम्बि खाथियाव थांना खुलुमै थां आथिङाव बेफोरबायदि खुगाजोंल' बुंबा जाया नङाना थां आशीर्बाद लाहैथां मादैनि आशीर्बाद बिहामजो खुलुमनो आंखौ थाद गथ' हा मा जालाबायदों बेयावलाय गोदाव सोरावनो मानसियाबो हामा गोसोमखौ लाबोखोसै दालि फुनानैसो गोसोम जाखो ना बेसर फुनायनिसो गोसोम जाखो ना सालिनानैसो नाय बाबु सोरमार बेलाय मादै आं हाबा खालामनानै लाबोबाय बिखौ बे आंनि बिसि माने नोंहामजो आरोना आं नोंसोरखौ लिंहैनो थांगासिनोमोन थोस हा माला हाबा खालामनानै लाबोखो नोंलाय खबर गैया जेबो गैया नों बोरै लाबोखो बिखौ बहानिफ्राय थिखोना लाबोखो नोमाया मिथिखाया बे मिथिबाथ' खिन्थागौमोन ओहो मादै मिथिया रावबो मिथिया बिस्रानाबो मिथिया जायखिजाया आं लाबोबाय आरोना बेनो नोंहामजोसै बोरमा बेदरसो होनो फैदोंमोन आं बोरै जाखो खबरफोरालाय आयु रनाय र' बिफाखौ लिंहैनि आङो नोमथायखौ लिंहैनि आं नोम्बौ नोम्बैमोनखौ नोंदामोनखौ नोम्बाजैमोनखौ र' लिंहैनि आङो आरो नोमाया गोख्रै फन हरनानै खोन्थाहर लिंहर जानो लिंहर बेयाव जायाफ्रा मा नाथ'खाय बेफोरो रनाय र' नै बिफा मादै रागा जोंना दे आरोना नोंसोर बुजिखागोन दे मिथिखायोना नोंसोरबो दायो जोंखौ मिथिखानो ना मानो गथ' आयु बिदि जाया नङाना नै सान जाम्बा आंनि लाइफआव खुसि फैयानिया दायो खुसि फैनो थांबाय दङ गावनि लाइफखौल' बिराद माबा समायना रमायना सानदोंमोन ना नोङो जों गुबुननि लाइफआ जेबोआनो नङा माने आंनियाहा आंबो बिराद मोजां लाइफ खालामफिननानैसो देखायथारगोन होमबानासो जागोन दा आंखौबो मालाय माथो सानथारदों मा सानथारदों नोङो